सासे आइजोखौ गावनि गथ'नि सिगाङावनो जिनाहारि दुथांफोरनि रेलजों दावबायनायाव आइजोफोरनि रैखाथि गैमारला नामा? खारबाय थानाय रेलगारियाव जिनाहारिनि बोलि जानांदों सासे आइजो। लामदिं आलिपुर सिफुं एक्सप्रेस रेलगारियाव सासे आइजोखौ सानै दुथांफोरा जिनाहारि खालामनायनि जाथाया सोराङाव फैदों। थांनाय 5 आगस्ट सनिबारखालि 1575 नम्बरनि सिफुं रेलगारिजों सासे आइजोआ गावनि खुदियाजों आलिपुर फारसे थांबाय थानाय समावनो रावबो गैयैनि सुजुग लानानै सानै दुथांफोरा खुदियाखौ रेलगारिनिफ्राय गारहरनो हुमखि होनानै आइजोखौ जिनाहारि खालामो। दुखुथिया आइजोआ आलिपुरदुवार स्टेशन सफैनाय लोगो लोगोनो रेलवे पुलिस आरो स्टेशन मास्टारनो जाथायनि सायाव फोरमायो। लोगो लोगोनो आलिपुरदुवार रेलवे पुलिसआ सिग्रोमनानै जिनाहारि खालामग्रा सानै दुथां सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै दुथांफोरखौ क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल थानानि बेन्दोंनि जयपुर गामिनि थागिबि आबिदुर हुसैननि फिसाज्ला 24 बोसोर बैसोनि जयनाल आबेदिन आरो जामाल शेखनि फिसाज्ला 27 बोसोर बैसोनि मइनुल हक होनना सिनायनो हायो। मख'नो गोनांदि हमजानाय जयनाल आबेदिना सासे दागा गोनां दायनिगिरिखा। बेनि सिगांबो जयनाल आबेदिना गोबां दायगोनां जाथायाव लोब्बा थानायनि दायाव हमजादोंमोन होनना रेलवे पुलिसआ खौरां बिजोङाव मिथिहोयो। गुबुन फारसेथिं जेबो जाहोन गैयालाबानो सिफुं रेलगारिनि स्टपेजखौ बोखारनानै होनायनि उनाव रेल दावबायारिफोरनि अनजिमाया खमायलांनाय आरो रेलगारियाव थोजासे रैखाथि हानजा थायैनि जाहोनावनो बेफोरबायदि जाथाया जानो मोनदों होनना सांग्रां